जोबोद दुखुनांथाव जाथाया। जेखि जादोआ मा खालामो आंनि फाङै बेनोल' आंनि रिकुवेस्टआ बे मास्टारनि साख्रिया केन्सेल थांनांगौ आरो मास्टारा जिउ जोबजासे जेलाव थानांगौ। खुलुमबाय बयखौबो, दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननि मबाइल स्क्रिनाव। नोंथांमोना नटिफिकेसनखौ क्लिक खालामदो आरो भिडिअखौ नायलांदो। आं बिथांनि मुङावहाय ससे भिडिअ खालामनो सानदों। बे भिडिअआ जोबोद दुखुनांथाव। जोंनि चिरां जिल्लायावहाय बेंटल आउटपस्टनि सिङाव थानाय थुक्राझार होननाय गामियावहाय सासे उन्दै गथ' नाबालक क्लास 10आव फरायनाय बे उन्दै गथ'खौहाय सासे प्रबिन नामनि मास्टारा रेप खालामदों होननानैहाय बे उन्दै गथ'आ गावनि SMS-नि गेजेरजोंहाय जों रायजो राजानो मिथिहोलांदों। दा बिनि सायावनो आं ससेसो भिडिअ बानायनो सानदों। आं बे उन्दैनि नामखौबो मोननाय जायाखिसै। आङो सोंबा बायहरदोंमोन आरो मैया जुदि आं ससियेल मिडियायावहाय नुग्रोमोनानो बबेयाव जादों होननानै आङो कमेन्ट पास खालामबायदोंमोन, नाथाय जेबो रिप्लाइ मोननाय जायाखै। नङाब्ला आं जायगायावबो थांनो हागौमोन आरो। उनावसो मिथिबाय आङो जोंनिनो खाथियावनो थुक्राझार गामियावनो जादों होननानैहाय। दासो मिथिबाय आङो। दिनैसो आङो लोगोफोरजोंहाय एसे सोंहरलाबायबाय हजोंहाय थुक्राझाराव। दा लोगोफोराबो स्टेटमेन्टखौ मोजां मिथिजोबा, मोजां होजोबनो हाया। बिनि थाखायनो किबाजों गोरोन्थि जानो हागौ खोमा होननानै गावसिनि भइसखौहाय, गावसिनि रावखौहाय आंखौहाय होनोहाय अर्डार होआसै आरो। बेनिखायनो थेवबो आं बुंलांगोन, जाथाया बिराद दुखुनांथाव जादों। बे जाथाय जानायनि सिगां बेफोरबायदिखौहाय थिरांथा लानायनि सिगां एसेसो गुबुननो फोरमायोब्ला मा जायोमोन? मानो बिदि सिरि सिरि थैनानै थांनांगौ? खोनानानै बिराद दुखु मोनदों जाथायखौ। बेबायदि आं खोनानाय बायदिब्ला माने बे उन्दै गथ'हा बिमा गैया होननानै बुंदों। माने बेयावहाय बिमानि जाथि जायोनो बे मास्टारा। माने बेयावहाय बिमानि जाथिखाय ओरैनो फरायो आरो ओरैनो ओंखाम सङो। बेबायदि ओरैनो मावला मावलि, न'नि खामानि मावला मावलि, ओरैनो फरायो, ओरैनो ओंखाम सङो, बेबायदि थायोमोन जाहैदों। बेबा बोरै जाखो, जाहोनाबा जाथायाबा बोरै जालांखो दालाय बोरैथो मिथिबावनाय। जेनाखि जोंलाय बे SMS-आव लिरनानै गालांनायखौल'सो मिथिनो हाबाय। सासे फोरोंगिरि हिसाबैहाय गावनो जुनाद आखु दिन्थिनानै लाबाय। गावनि न'नि मानसिखौबो सिनायला आरो। ओरैबायदि बे थैनायनि सिगां जों सासेसो बे भिडिअ खालामग्रा मानसिफोरनो, बैनो नङाबा आंनो नङाबा बैनोथ' सासेसोथ' इंगित होयोमोन सिरि सिरि। जों माबा मोनसेसो खालामनो हागौमोन। बेखौहाय बबेबा जायगायाव लिंहरनानै, बबेबा जायगायावहाय लाबोनानै बे गोलैखौ लिंहरहोनानै जोङो भिडिअ खालामनो हागौमोन। बेखौहाय बियो गोलैनि सायाव माबायदि रिएक्सन खालामो, माबायदि एक्टिं खालामो, बेखौ जोङो केमेरायाव क्लिप खालामनानै लानो हागौमोन। आंथ' सिगां मिथिनायमोनबा आं बेखौसो नाजागौमोन। बिनि अनगायैबो आरोबो सोरबाफोर बेबायदि सेंग्रा एबा सिख्लायानो जा एबा फिसाइ गोनां, हिनजाव गोनाङानो जा, सोरबाफोर बेबायदि प्रब्लेमाव गोलैनानै दंबावोब्ला नोंथांमोना बै इउटुबारफोरजोंहाय मोजां लोगो हमनानै मोजाङै सावराय आरो मोजां सावरायनानै बेखौहाय नोङो बबे जायगायाव लेंहरनो हागोन, बे लेंहरनायखौ नोङो चान्स खालाम। लेंहरनानैहाय नोंजों माबायदि फैनानै माबायदि एक्टिं खालामफैयो, नोंजों माबायदि राव बाहायफैयो, बैखौ जोङो केमेरायाव क्लिप खालामनानै लानो हागोन आरोना। आंनिथ' आइडियाया बेनो, खायदाया बेबायदि मानसिखौहाय बेबायदि एक्सपर्ट खालामनांगौ। होमब्लासो एसे जोंनि मानसिफ्रा गिसिगोन। दा गुबुन रायजोआव थांसाय नोंथांमोना, दिल्लीयाव थां, मुम्बाइआव थां, ओमफ्राय बै मा होनोमोनलाय हारियानायाव थां, बेबायदि खालामग्रा मानसिखौ बेबायदि एक्सपर्ट खालामजोबो आरो हेल्पिं भिडिअ खालामजोबो। मुम्बाइ, दिल्ली, हारियाना, आंनि मेगनजों नुबोनाय। आरो नोंथांमोना दासिमबो ससियेल मिडियायाव नुयो जानो हागौ सोरबा। नोंथांमोना जाय नायो कमेन्ट खालाम। दालाय थैनानै थांबाय, माथो खालामनो हाबावनो जोंलाय, माथो बुंनो हाबावनो। दा आङो उन्दैनि नामखौबो मोनबावाखै। खालि जोङो दा बुंनो हायो बिथांनि आत्माया सोरगो रायजोआवहाय आलो गोजोनै थाहैनो मोनथोंसै आरो बिथाङा सुखु मोनथोंसै आरो बिथाङा जास्टिस मोनथोंसै। नैबे खोथाखौल'सो जों दा बाहायनो हायो। आरो माथो बाहायनो हाबावनो जोंलाय। दा नांगौ मानसियानो गैला, सिरि सिरि थैनानै थांबाय। बे सिरि सिरि थैनानै थांनायानो जोबोद गिदिर गोरोन्थि। साननो हानांगौ मानसिया, उनफिन सानफिननाय फिनलाय फालायखौ साननो हानांगौ।
नै इदि जाबाय, नै ओरै थैनानै थांबाय, बिदिजोंलाय बोरैथो जानो? रावबो मदद खालामस्लाबनो मोना, रावनोबो फोरमायलाङा, हारसिं थैलांनायाथ' बे गोरोन्थिना। दुखु मोनो आंबो बिदिखौ खोनाब्ला। आंनि लोगोफ्राबो बुंदों सोरबा नोंथाङा बेयाव थांनानै भिडिअ खालामहैनांगौमोन होननानै, नाथाय आङो खबरानो मोनाखिसै, खालामहैगौमोन, थांगौमोन आं, खबरानो मोनाखिसै। फेसबुकाव सोरबा हगारदोंमोन, आं नुग्रो मोना कमेन्ट पास खालामदोंमोन, जेबो रिप्लाइआनो गैया, खालि हगारनानैल' दोनो। मा जादों मा जायाखै बिनि जेबो रिप्लाइ गैया। नोंनि थाखायनो आंनि बिनानावा थैनांबाय, बेफोरबायदिल' लिरनाय दंमोन आरो। मा जाया बबे जायगायाव होननानै आङो कमेन्ट हरनाय जादोंमोन, नाथाय जेबो रिप्लाइ गैया आरो बेवहाय। जोबोद दुखुनांथाव जाथाया। जेखि जादोआ मा खालामो आंनि फाङै बेनोल' आंनि रिकुवेस्टआ, बे मास्टारनि साख्रिया केन्सेल थांनांगौ आरो मास्टारा जिउ जोबजासे जेलाव थानांगौ आरो बे उन्दैया नानिया जास्टिस मोननांगौ आरो बिनि आत्माया सान्थि मोननांगौ आरो बिथाङा माबाफोर गोरोन्थि पाप मावनानै थांदोंब्ला सुस्रांग्रा अरनिफ्राय थाबैनो बासायजाथों आरो इसोरजों सोरगो रायजोआव हाबनो मोन्थों। आंनिफ्राय लास्ट टाइम बेल' रिकुवेस्टआ। दा आं भिडिअखौबो बेयावनो फोजोबनो सानबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होनो दाबाव आरो शेयार खालामनो दाबाव। बिथांनि फट'फोरखौ गासैबो स्क्रिनावनो होजोबखाबाय। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। बाय बाय। जै बर' हारिनि। बेबायदि प्रब्लेमाव सोरबाफोर गोलैनानै थादोंब्ला कन्टेक्ट खालाम, जोंफोरखौ कन्टेक्ट खालाम आरो हायोब्ला खाथियाव सोरबाफोर दंब्ला बेफोरखौ कन्टेक्ट खालाम। एसेब्लाबो हेल्प जागोन नोंथांमोननि।